सनितपुर जिल्ला सिंनि बेलश्री दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा गुथि बोसोरारि थान्दै जख'न्थाया दिनै सानसेनि हाबाफारिजों बालाबारि गुदि फरायसालियाव जालाङो। सानसेनि हाबाफारिजों खुंनाय दख'रा एबसुनि गुथि बोसोरारि जख'न्थायनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि बुंथिगिरि अबिद नार्जारिया बाहागो लादोंमोन आरो बुंथिगिरि आलासि महरै सनितपुर जिल्ला एफआरसिनि आफादगिरि फैलाव खुंगुर ब्रह्म लोगोसेनो माननि आलासि महरै सनितपुर जिल्ला एबसुनि बिबानगिरिफोर ओनसोलनि मेलेमजिबि समाज सिबियारि बारग' एबसुनि दैदेनगिरिफोर आरो फोरोंगिरिफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियाव ओनसोलनि फरायसाफोर आरो गं 60 गामिनि थान्दैफोरा बाहागो लादोंमोन। मख'जाथावदि दिनैनि बे हाबाफारियाव मिरु एबसुनि बुंथिगिरि अबिद नार्जारिया बाहागो लानानै बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनाय, बिटिआर गोरोबथानि 3.1 दफानि गेजेरजों गामि सोसननाय, 5.3 दफानि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि हानि जेंना सुस्रांनाय, 6.3 दफा बादियै फरायसालिनि जेंना सुस्रांनाय आरो ओनसोलाव आथिखाल समाजनि थासारिनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। गुबुन फारसेथिं मिरु एबसुनि बुंथिगिरि अबिद नार्जारि आरो दख'रा एबसुनि बिबानगिरिया खौरां बिजोङाव ओरैबायदि बुङो। दिनै बे समाव बेलश्री दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आफादनि गुथि बोसोरारि थान्दै जख'न्थाय बेयाव जों बाहागो लाफैदों आरो बाहागो लाफैनानै बेसिकेलि जों बे सनितपुर बिश्वनाथनि जि बिटिआरआव हाबनो गोनां बिनि सायावनो बिराद सावरायबाय थानाय जादों। दा नोंथांमोना जि सोंथिखौ सोंबाय बे जोबोद गोजोनथावनाय बाथ्रा। दा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जे थांनाय 26 जानुवारियाव जि आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जि फार्स्ट फेजनि थाखाय जि 60टा गामि सोसनग्रोनायनि बाथ्रा बुंदों आरो बे सोसनग्रोनायनि बाथ्रा बुंनाय लेखायैनो बिथांमोना थांनाय 10 अक्ट'बर खालि आसामनि केबिनेटआव 41टा गामिखौ सोसनग्रोनानै बिथांमोना बेखौ गभर्नरनि नटिफाइ खालामनाय जाबाय। दा बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों नारसिनबाय थानाय जादों जे फार्स्ट फेजनि जि मोनसे 60टा गामि जानांगौ दिनै 19टा गामिया दिनै थालांबावदों। दा 19टा गामिखौ बे डिसेम्बर दाननि गेजेरावनो सोसननानै होनांगौ बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायबाय थानाय जादों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा आरो एनडिबिनि मोनब्रै फेक्सन आरोबाव इउबिपिआव जथायै थांनाय 2020 मायथाइनि जि 27 जानुवारि खालि जि बिटिआर गोरोबथा लानानै फैनाय जादों आरो बे बिटिआर गोरोबथा लानायनि सिगाङाव 2013 मायथाइयाव जि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा थालांजोबदोंमोन आरो बेबायदिनो 2017 मायथाइनि आसाम सरकाराव जि मोनसे प्रभिन्सियेलाइज खालामदोंमोन बेयाव बर' बिजोंनि फरायसालिफ्रा थालांदों आरो बेबायदिनो बिथांमोना 2017 मायथाइयावनो आसामाव फिन आरोबाव प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाला बिजोंफोरखौ होननानै बिथांमोना केबिनेटआव डिसिसन लानाय जादोंमोन। दा बैफोरखौ मोनथिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जि बिटिआर गोरोबथा बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों वान्स फर अल खेबसेनि थाखाय जे बर' बिजोंनि जेंनाफ्रा जोबस्रांनांगौ दा बेखौ लानानै बिटिआर गोरोबथानि 6.3 दफायाव बेखौनो मख'नाय जादों मा बिटिएडिनि सिङाव थानाय जि स्कुल आरो कलेजफोर बेखौ प्रभिन्सियेलाइज जानांगौ आरो बिटिआरनि बाहेरायाव थानाय बिटिएडिनि बाहेरायाव थानाय जे फरायसालिफोरखौ जे निट बेसखौ लानानै सरकारि खालामनांगौ। आरोबाव बे 6.3आवनो आरोबाव मोनसे मख'बावनाय जादों बेनो जाहैबाय बिटिआरनि बाहेरायाव थानाय जौमा फरायसालि एबा कलेजफ्राव जि बर' बिफानफोर दङ जे बेयाव साफिसियेन्ट नांगौ बायदि लेक्सारारफोरखौ जेन थिसनो बेखौ बेयाव जों दफा हिसाबै लाबोनाय जादों आरो बेबायदिनो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा 6.3खौ लानानै थांनाय 29 आगस्ट खालिबो आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसाम सरकार बिटिआर सरकार आरो एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि गेजेराव फिन बेखौ लानानै सावरायबावनाय जादों आरो बे बिथिंखौ लानानै बिनि रिभिउ मिटिं हिसाबै दाख्लि 4 डिसेम्बर खालि आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि मानगोनां डक्टर रनज पेगुनि बिथांजोंबो रायलायनाय जादों आरो बिथाङा बुंदों फैबाय थानाय समाव जे बिटिआर गोरोबथानि 6.3खौनो लानानै 2025नि सिगां बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों। दा थांनाय आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायनाय आरो दाख्लै बावैसो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुजों सावरायनायाव बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रोखायैनो बुंबोखानाय जादों जे जिहेतु बर' बिजोंनि फरायसालिफ्रा एलपि स्कुला माखासे लाथिख' फोरोंगिरिफोरजों सोलिबाय थानाय जादों, 0 टिचारजों सोलिबाय थानाय जादों, सिंगोल टिचारजों सोलिबाय थानाय जादों। दा बेखायनो बर' बिजोंनि फरायसालिफ्राव दिनै एमालगेमेसन आरो मार्जार खालामनानै नटिफिकेसन हरनायनि सरकारा जेबो मोन्थाय गैया। बेलश्री दख'रा दुलाराय बर' फरायसा दुलाराय बर' फरायसा आफादा थान्दै जख'न्थाय खुंनाय जादों। बे थान्दै जख'न्थायावहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जा मावनो गोनां खामानि बेखौ मावफुंनो थाखाय जोङो दिनै बे थान्दै जख'न्थायनि गेजेरजोंनो थांखि लानानै ओनसोलनि मोजां खामानि मावनो थाखाय जोङो थांखि लागोन आरो बे दिनैनि बे गुथि थान्दै जख'न्थायाव
जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि मुस्रि अबिद नार्जारि सार बिथांखौ जों हांख्रायनाय जादों। बेजों लोगोसे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जित सरगियारि बिथां आदाखौ जोङो बेखेवगिरि महरै जोङो हांख्रायनाय जादों। बेजों लोगोसे जोंनि हालामनि गुदि फरायसालिनि फोरोंगिरि आरो लोगोसे गेजेर आरो गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि लोगोसे जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनखौ जोङो हांख्रायनाय जादों। बेवहाय जोङो दिनै गेबेङै सावरायनानै जोंनि ओनसोलाव जा मावनो गोनां खामानि बेखौ जोङो थांखि दिखांनानै जोङो मावनो थाखाय थियारि जादों। आरो लोगोसे जोङो जोंनि ओनसोलावहाय दिनै फरायसालिनि जेंना होननानै बुङोब्ला दिनै जोंनियावहाय एजेस फरायसालि दङ। बे एजेस फरायसालियावहाय जोंहा फोरोंगिरि गैया। सासे टिचार इंगेज जानानै दं। बियो दिनै जोङो दख'र आफादनि जानानै नायगिदिंनायाव जोङो नुबाय जे बै दिनै बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गुथि थान्दै जि जख'न्थाय बे हाबाफारियावनो आङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि फ्राय जानानै बे थान्दै मेलखौ बेखेवगिरि महरै बाहागो लाफैदों। आरो बेवहाय बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गं 60था गामिनि रायजो राजा बिथांमोना बेवहाय खोब मैखोमै बाहागो लादों। आरो सनितपुर जिल्ला हिसाबैनो गोबां जेथो जेंना दङ हिसाबै बे हानि जेंना दिनैसिमबो जोबाखै। फरायसालिया नांगौ बायदि गभर्नमेन्ट गैया। सिंगल टिचार जिर' टिचार दासिमबो दङ। गासै बाथ्राफोरखौ जों बेहाय सावरायदों। थांनाय 2027 जानुवारियाव बिटिआर एकर्ड जालांबाय। बे एकर्डनि गेजेरजों हाखौ मावफुंनायनि माखासे दफाफोर दङ। फरायसालिखौ गभर्नमेन्ट खालामनायनि दफा दङ। बेनि सायाव जों सावरायदों। आरो लोगोसे बे हालामाव बिटिआर एक्सटेनसननि गेजेरजों गामिफोरखौ सुस्रांनायनि बाथ्रा जों बेखौबो सावरायदों। आरो गासै बाथ्राफोरखौ लानानै रायजो राजा बिथांमोना खोब सिरियास। बेनिखायनो थांनाय समफोराव जेरैबायदि भारतनि गिबि मन्त्रि बिथां नरेन्द्र मदि बिथाङा 2024 मायथाइनि सिगां गासैबो बिटिआरनि जि दफाफोर दङ बेखौ मावफुंनायनि बाथ्रा बुंनाय। भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा 2024 मायथाइनि सिगां बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनायनि बाथ्रा बुंनाय। बिदिनो आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो खोथा होनाय बायदि जाहाथे 2024 लकसभा इलेक्सन बिनि सिगांनो गासैबो दफाफोरा जे हानि जेंनाफोरा जोबगोन आरो फरायसालिनि जे जेंनाफोरा जोबगोन, जे गामि सुसननाय बे जेंनाफोरा जोबगोन। बे बाथ्राफोरखौ रायजो राजा बिथांमोना सावरायदों। जाहाथे बिनि गेजेरजों जोंनि जिथु जेंनाफोर दङ बे एकर्डनि गेजेरजों जोंहा मावफुंजागोन होननानै आसा खालामना दङ। बे बाथ्राखौ जों बेहाय गुवार भाबै सावरायदों।